साननै अगसे बथाय आसे बिसोर मानसि जानाय बनि बागिनो काइसा नन थामा आंगो चेंग्रबो कोइनाय खानानि बागै तिनि जे सालगतनि साल सबाय जिसु ख्रिस्ट आसायनानि साल आ सालगतनि सालो जिसु ख्रिस्ट बर'नि फाइखान बर' आसाय फाइखान बताम निबानि मा आसायखान ब आसाय माबाय बर'क तामंखा ब आसाया खैबा तामं खामोन आबु तिनि सिखानाय जरा तो बुलायनो केसे नायनो के मानसे मानसा बाफाम सबै साल पायन गारिना सायखनाय आं नखुम सामन फनो या गारिने आं काइतो सामन गाके बाइक काइजा बाखायनाय जा आबो आनि लोकेशन फानथों आनि बुमाव फानथों बर' कामा गेसि बुमा हाया फाननि दंथों बुफान हाया फाननि दंथों काइतो सामन के आं बखारु जरानि बिसिनो थांनि सुबुरुन बगा जायगा तामनि बागै का सासनि मानखान काइतो था गोबां सिसा काइतो bo आनि फलानो मथनाय काइतो बनि बागै आं जलाय खिनो बखारु कैसा पक्कां सिमनि दं आं पक्कां बाय आं जेंनाय थेबा जेंनानि सकांगो आं सुबिदा सिनि काइतो सुबाय काइतो नला हमबाय लाइन थानाय बिसियो नमस्ते बाबाय लबाबाय कमफबाय सान्दुक मानिबाय नों दिनै हाय दिनै नमनजय मा थाबो नोंनि संगनि साजा सुबाय जिसु ख्रिस्ट आतायबा सान्दुक बिदिनो नमलबे साबनानि नमते मसानानि नि रांसा कखै खाना जरा बानमान बायगा खाना हमबाय जों सायबानो पृथ्वीनि जत जागोनो कामिनि सिनि सिटिनि सिनि कामि दफा सिगन सिनि दफा कदर सिनि दफा सिगन संसारनि बेबाग आनासे कानासे जागोनो तिनि हाय जराते तिनि हाय सालो ननो लबदायो ननो तिनि कमफगो दिनै कखै थानो खनावदै सालाय नायदों तामनि हुमासिन सेनारो काइतो नोंनि सानगानो असंसारो बर'क सुंसबक लगै दंमानि सुंसब एबा पापक लगै दंमानि पापनि योगदाय लामा करिनि दंमानि पापनि बासावै फेने लामा करिनि दंमानि यागनि योगदानि बागै दिनै सालदा कथानो पृथ्वीरो हरमानि साल दिनै सालदा कथानो नों पृथ्वीरो हरिनाय संसारनि बेबाग दफानो योगदानि बागै लामा खायमानि साल आसारो जों पृथ्वीनि गोबां सिकिरनि बिसिङाव जों नमनजय एरिया लिरनाय ओ जीवन सा बिश्वबानि मथाव नमस्ते खुलुमो नमस्ते हामबायो सुबाय नोंसिनि पावा पांजारि नोंसोर गुबुननि दिनै कखैयाव नोंसोर परिपूर्ण खायनि अर जत खाय दंनायनि उसारपन हामारि बायदि तै जे माइख्रां खाय दंनाय जतनि सानजा बर'आव उसारपन हामारि खायनि बुझिनि माननानै फानदेनि हामबाय मुस्लिमा सदाय मुस्लिम मुथाबाय आफाय बुंनो सोंसान आमेन नायदि काइतो बौहा फैशन डिजाइनर काइतो नो कारुई डिजाइन का हमके सम्मान नहीं करियो के थियो काइतो नो कारुई नाइ थोपे का हम डिजाइन के सम्मान नहीं करियो थियो ताबु संबा काइतो नि सामजा रोपन हुई सोते के नाम आया दे फिवा काइतो जे बरक नाम प्रो सब नाम मान कबा काइतो जे बरक नो डिजाइन केस नाम गा आबो परिकल्पनानि आउट आवसिनि बाउनानि बायरे काइतो एमन केस नाम गा आबो संसारनि रंजाक सिजाग फानो नामै मानि आ डिजाइन काइतो आबो हाय डिजाइनर सुनामगा बनि बागिन आंगबो
sini kaitole sabaya kaitor nawa kubator biyoknai kaitor sini kaitole sabaya kaitor tejlang thekongni mathane kaitor sini kaitole sabaya kaitor holong tigathang khalide kaitor sini kaitole sabaya kaitor mangrung khorni biyoknai kaitor ya pribeli klain thango romu sosana tai khorsabonon tobo hunlaine lama kahno kaitor unha bolai baya kaitor no sensini khubai bolai kurpaya bini samurogno seng borong phunugui kurpaya kaitor unha bolai kemang sisa dai wan susanai kaitor ini Christmas ni salo kitchen zurate kekal ke kok khalaya Christmas jange Jesus Christ asai masal bono dena tiabang seng boigani basa seng nasri thagal nge 25 December awal Jesus Christ asai mas halde salia osiya 25 December sobra Jesus Christ asai osiya ताके बाक्स पेजवा में लाइन है तब खेले हके 25 डिसेंबर असले जीसु ख्रिस्ट जे आसाई खान बो आसाई मानी डेट कुनो बाइबेलो मेंशन खाइजा गई परिष्कार की सीजन ग्रुजे बो डिसेंबर तानी 25 तारिखो आसाई होने थियवा asai mata asai kasih sidang mata Yesus Kristus asai kembali अब कमाना मत Yesus Kristus asai mani kokno sung elem barno kitinge kusono zasai khailai kadega ke pondi bana sung nasi ke nupiukan mera mrene nasi ke sung nupiukan atu pena nasi ke sung nupiukan bo zoro asai kana kaze kesan ma zoro no mera mrene ro no sung the Bible season model mrene mani sung